आइला सन्थला मा जाबाय थाखोब्रा गाखोफैदोलै हायखांग्रायाव अमाराजा आं हायखांग्रायाव जिराया माथो जानोखायब्रा हायखांग्रायाव जिरायबालाय नोंनो हायखांग्रायाव जिराय अमाराजा आं जेसिबिखौ सलायगोन ओइ सन्थला नों बारा गारि सलायनो रोङालै बेनिखायनो नोंखौ हायखांग्रायाव जिरायनो खोन्थाबायना नों मानो मानियाब्रा नोंनो जौ बथल होगोन होनबायना मानो खोथाखौ मानियाब्रा दे आं हायखांग्रायाव जिरायगोन नाथाय नों आंखौ बहाबाफोर लखबना गालांबालाय ता सन्थला खाफाल जिला नोंखौलाय मानो अन्थाइथां हाबालाथां लखबनानै गालांनांगौ जाखोब्रा गाखोलै हायखांग्रायाव थाब र' होमबा गाखोनोसै आं हले गाखोबाय दै अमाराजा लखबनाल' दा गालांदों आंखौ ओइ सन्थला लखबनानै गालाङाब्रा इसिबां मानो गियोब्रा देलाय माबार सालायदो जेसिपिया दे मोजाङैनो गोरा हमथाथार दै मावग्लुंबायनो हागौ जागोन दे आठमंलायाव थांना लानानै बिराद लाब जाबाय माथोलै सन्थला बिहाव बिखुनजोनिफ्राय जेसिपि गोदान मोनबोबायथ' आरो बेखौनो नोंहा थांनो बादोंमोन आठमंलायाव बानायालाय बादोंमोनलै नाथाय लाब जागारबाय माथो जेसिपि मोननानै मिनिनायानो मिनिख'लायनो हाला खुसियानो खुसि जाख'लायनो हाला मोनबायलां हाथायाथ' लोमलानो आंना बारा खुसि जानाङालै बोरैबा मोनो जोंफोरा मानो बोरैबा मोननांगौ जाखोब्रा बिदि होननानै मेगन सानाङालै आंनि लाबखौ मिथिबायना सन्थला मेगनलाय सायालै थाइसेबो नाथाय मालायखौ बिदि जेसिपि मोननाय नुयोब्ला गोसोखौ एसे गुद मोनोब्रा ना मा होनोलाय रायजोफोर बयबो माथो औ होनदोंलै खोना फैलायथारदों माथो आंबो हेइ मोजाङै हमथादे गारिखौ एसे दाब्रायनोसै आं ला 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 दाउ खानजं आबै खानजं खिनो ओंखारो गुदुं गैया ओंखाम उखैयो खुगा गैया ओइ सन्थला थैबायसो नामाब्रा नै साला लामाफ्राबो हाखर हाला गोजासो साला ओइ सन्थला भाइ मा उन्दुलाबाय थाखोब्रा लामा गाज्रिफोरावलाय दोद बोथोरा बारा मोजां नङालै सिखारदोब्रा ना थैबायसोलै आला मैदेरा सुनाय गैया नुबायना लामानि अबस्थाया माबायदि दा अखाखौसो दाय होलायगोन बेसेबांबा गोबाव जाबाय बे लामाखौ दासिमबो रिपेयार खालामफिनला दा भट नांगौ समावल' गोदैना बिसोरा बे लामानि थाखायनो जादों बे लामाखौ मोजां बानायफिननायमोनब्ला बिदि जानाय नङामोन ना दा बे सन्थलायासो मा जामारखोब्रा ओइ दसथै सन्थला फै डाक्टरनाव लांनोसै आं नोंखौ बोरैबा माबा मोनसे जाबा आंनिसो दाय जागारगोनलै माथो बेसेरा सन्थलाया हावखांग्रायाव गाखोआ होनखाथारदोंमोन दा माबा मोनसे जानानै थांबा सोमसेया मा जागोनलै बोरै जानांगौ जाखो होद हस्पिटालाव लांनोसै नुबायना रायजोफोरा अमा राजाया बांद्राय खुसि जायोब्ला मा जायो बिपदआवसो गोलैयो बिपदखौसो लिंहरनाय जायो आं मिनिबाथाय बिनिखायनो मिनिनोनो बाग्रा जाबाय आं दाना दा गामियाव जेसिपिखौ लांनानै दुगा खिथिहैनो साननाया मा जानांगौ जाखोब्रा दालाय जियानो जादोला सन्थलाखौ हस्पिटालाव लांग्रोनोसै आं जुदि सन्थलाया माबा मोनसे जानांगौबा इलेक्सन दारायथारगोन आङो आरो बे लामाफोराव सेस डायमन्ड लगायजोबगोन आं अन्थाइनि जायगायाव बे थिखादार राजखान्थियारि गेलेग्राफोरालाय एसेबो खस्थ' मोनफाया नामाब्रा लामाफोरखौलाय अबेसे गामिफोराव फैया नालाय मोनथिया इसोरो गामि रायजोआव थाबाय थाबासो मिन्थिगोन दा बेसेबां खस्थ' जायो लामा गाज्रिबा साला थाखाखौल' सिनायलै बिसोरो थाखाखौल' र' बेथाफोर एबार आंबो जेसिपि सावगारियाव भट हो होननानै दारायथारगोन आं दा सन्थलाखौल' मोजां हस्पिटालाव लांनोसै आं हांग्रिमेन्दि दासोलाय मानोथो मोखां सोम जाबाय थाखोसै माथो खालामबावनो आरो दुखुथिया जिउ हिनजावनि फिसा दुखु खालामबाय थानांसिगोन आरो नै दरखार नांदों थार जाखादों हिनजावनि फिसाबानो दुखुआव थाबाय थानो अब्लालाय माथो खालामबावनो हाफां हौवायाबो हिनजाव गदाय लाबाय हिनजाव थाखाबाबो हिनजाव गोसोख्ला गोसोथोबाय थायो आं मालाय बेसेबां बुजायबावनो अमा राजाखौलाय अब्ला मोनसे खामानि माव हिनजाव गदायखौ एसे साजा होआ मानो नों आंलाय बोरै साजा होनांगौ जाखोसै दाय मावा मा मावा आयु माबायदि होनखायो बे नोंनि हौवाखौ सेना लाफैनाया बे दायनिख्रुइ माबा खम नामा बेनिखायनो सानफ्रामबो खामानि थिनदों बेखौ सानफ्रामबो ओंखाम ओंख्रि संनो हो जि सुनो हो खामानि गैयाबाबो खामानि नागिर मावहोथार बेखौ न'फोरखौबो लिरनो होबाय था जुदि न'आबो साफाबा नों न'आव एसे गाज्लिब लानानै बेखौबो लिरनो होफिन मिथिबाय बारि खनानि हाग्राफोरखौ फुहोबाय था माने थिगसे खामानि मावो बेखौ मालायनि हौवा सेनायनि साजाखौ थिगसे खामानि थिननानैनो बिनि सायाव हेगार मिथिबाय आं कि हाथारगोन नाहाय
सेजानानै रोंगौ मोनदों नोङो नों बायदिब्ला आं ओरैबायदि खालामगौमोन ना मिन्थिबायना आंनि नारजि बुदाङा जुदि हिनजाव गदाय लाबोयोना बै हिनजाव गदायखौ ओरैबायदि बानलु लगायगोन आं ओरैबायदि बानलु लगायगोन ना माबायदि हापां ओरैबायदि बानलु लगायगोन ना थानो हादावि खालामखागोन बिनिफ्राय सान हर खामानि थिनगोन आङो ओमफ्राय बेखौ सानहोलायगोन आं माबायदि हौवाखौ गोसो थोफ्लांखो आङो माबायदि नोरक फुरिया फैफ्लांखो आं होननानै अखानायै थालिर थुब्ला लानानै खारहोनाय खालामगोन आं आंनि नारजि बुदाङा जुदि हिनजाव गदाय सोरबा फैयोब्ला आरो जुदि नारजि बुदाङाबो हिनजाव गदायखौ मोजां मोननानै थांफायोबा थांबा थांथों गोदान लागोन आरो आंहाबो बुंनायावसो गोरलैहाय हाफां नाथाय खालामनो हाया बेनोथ' आरो रागायावसो बुंनाय जायो हनै आतमंगलायाव थांनायफोरा फैबाय हेलौ लेडिज आयु माथो बै थालिर दाउस्रि देलायासो थांफाबावदों आंनि फिसायजों आरो हाजो मिनिबावदोंसो हनै नायलाय सोमस्रि आंग्रोमोनदि बिनानाव दे थाथ'दो थांनोसै आं बोरैथो खर' गाज्रियालाय बिसोरो फैगासिनो दङ सन्थलाजों अमा राजाजों जेसिबि गारिखौ लानानै हाफां थौदो न'आव थांनोसै नारजि बुदां बै दाउस्रि देलाया नोंजों मा खालामफानाय मा खालामफानांगौ जाखोब्रा जेबो खालामाखै खालामनायालाय जेबो खालामाखै आरोखि नाथाय जों रायलाय फैदों मोजां गाज्रि मोननैखौबो ज' दाजाबनानै मा होनखो नों नारजि बुदां नोंसोर सानैया गाज्रिबो रायलायना फैदों धोद बिनि खोथाखौनो मानियो नामाब्रा दाउस्रि देलायनि खोथाफोरखौनो मा मानियाहाय दाउस्रि देलाया थिगखौनो बुंदों खोमा नोंनो लायहोदों आरो ना दाउस्रि देलायखौ रायलायनो थाखाय बुं मा गाज्रि भाषा रायलाया नोंसोरो दाउस्रि देलायाथ' बिराद थङालिखा थाथिखिखा बेनि खुगानिफ्रायथ' मोजां बाथ्रा ओंखारखायानोखा बुं मा रायलाया नोंसोरो गाज्रि बाथ्रा आयु बाला माबायदि होनखायो आं गाज्रि रायलायो आरो ओइ फाख्रि दाउस्रि देलाय गावहानो बुंबाय मोजां गाज्रि मोननैखौबो लगायनानै रायलायदों होननानै बिनिखायनो बुंदों आरो हाफाङा औ आच्छा बेखौलाय रायलायखादोंना जों ओइ दाउस्रि देलाय मोनसे बाथ्रा बुंलाय नों बुं आंहा टाइमानो टाइम मा बाथ्रा बुंनांगौ बुं नोंना खुगायासो मानखाङो ना खिथुआसो मानखाङो र' सानना नायनि आं माया माने सम खुगायाबो मानो आरो खिथुआबो मानो खुरु जाबाथाय आच्छा खुरु जादोंना नोंनाव बेनिखायनो नोंना खुगा आरो खिथुआ मानबाय थायो अब्ला आंनाव मुलि मोनसे दङ लांफै आयु बाला नंगौ नामासै नांगौथ' आरो आंनो जागोन दे गाबोन फुङाव फैनानै लांफैबानो जाबाय दे नाथाय नों आंखौ मानो इसेबां अननो ओंखारखो दे माबाहाय सुक्र ग्रह नांनानै दङनो आंनि खर'आव बेनिखायनो आं एसेयावनो थाब रागा जोंफ्लाङो दा आङो एसे मोजां जाबाय नालाय नोंखौ अननो ओंखारबाय आरो गाबोन फुङावनो फैबानो जाबाय दे आं खुरुनि मुलिखौ हरगोन दे नोंनो आयु बाला जागोन दे अब्ला आं दायो न'आव थांनोसै दे खिथु खुगाफोरखौ साफा सुहैना लाखानोसै आं मानो मिनिखोलै मा बेरखांदों दिमागाव ओइ नों न'आव थांग्रोलाय आङो एसे खोथा दंबावो हिनजावसाफोरजों दे अब्लालाय हांग्रोमोनदि कारखौ आं बाहेरावनो पार्क खालामदों गारि गोदान गंसे दङ एसे नायहैदो थां दे उनाव जागोन आदा अब्ला आं फैबाय ओइ हिनजाव गदाय थांदो साहा फुदुंना लाना फैथां माखौथो नायबाय थाखो आं न'निफ्राय एसे जाग्रा बुस्थुफोर लाबोदोंमोन गारिनिफ्राय लायनि र' आं ओहो साहा फुदुंनायखौसो नांगौ थां फुदुंनानै लायथां जागोन दे हांग्रोमोनदि नुबाय बिदिनो खामानि थिन दे नोंनि गदायखौ नायगोन दे नै सन्थलानि मबाइलाबो नांबावला बहाथो थांलायखो बेलाय माथा फाग्लाजों जिसिबियाव फैफादों होननायालाय माथो जाखो दे अब्ला नोंसोर थाथ'दो दे आं न'आव थांनोसै ओमफ्राय नोंहालाय दाउस्रि देलायनो मा मुलि हरनो नागिरखो हापां आं ना दाउस्रि देलायनो ओरैबायदि मुलि देनानै हरगोन ना जेसेबांखिनि बुहुमाव बानलु दङ गासिबो बानलुखौ ज' लोगो नांनानै देगोन आङो बानलु राजा बानलु फिसा बानलु बोरदोन बानलु गुलगुल बानलु फेरेंगा गासिखौबो लोगो नांनानै माने ज' बुथुमनानै देनानै हरगोन आं मायाव फोनना लायो लाथोंहाय बांद्राय मालायनि हौवा नोजोर होबाय थाग्राखौ हाला सांबेखौ हागौ दे नोंबो हाफां आयै हा नोंहालाय बहाथो थाबोआमोन आइलै आइ गोदाननिफ्राय गारि मोनबाय नङाना जेसिबिबो मोनबोबावसिगोनसै आफाया लाबोगासिनो दङ जेसिबिखौबो माखौथो एसेबां खुसि जाखो नोंहालाय मिन्थियालां माखौ एसेबां खुसि जाखोथाय दुगैनोसै आंहा आयु जि खुसिखा बिमा गदाया गारि लाबोनायखाय औ बिमा गदाय मोननायखाय खुसिथार हाजेव बिफानि आखलखौनो लादों दे अब्लालाय थांनोसै आंबो दाउस्रि देलायनो थाखाय मुलि देनो बानलु नागिरहैनोसै दे जागोन बोरो नोंना लोगोफोरा थांबाय नामा औ थांबाय बोरो साहायालाय
न'आव साफादानो गैया अमा राजा फैबा लायनो होदो दे गाबागावनि फिसाय गाबागाव थिनबानो जाबाय आरो आंनिथ' फिसाय नंलाना नोंनिसो फिसाय दा नों रागा जोंथारबायना आंखौ सोरथो रागा जोङा नोंबो देनां गदाय लाबोबावबा नोंबो दुखु मोनगोन आरो दाथ' आंनि दुखुखौ मिन्थिनाय नंला देनां मिन्थिगोन दे आरो अमा राजा हिनजाव सासे लाबोबावोब्ला आं अमा राजाखौ हिनजाव गदाय लानायनि खाबुखौनो होला मा खालामो खालामबानो जाबाय गतिके बे न'निफ्राय थाब ओंखारलांनांगौ जागोन दे आं अमा राजाखौ लानानै बे न'खरनिफ्राय थाबैनो थांनो नाजागोन थाब थांदोसै बहा थाङो थांदो मोनसे न'आवनो आङो बिदि गदाय लानानै थानो हाया आङो आंनि हौवाया मालाय हिनजावखौ लाबोनायखौ आं सहायनो हाया बेनिखायनो थांथोंसै ओइ सन्थला मा जाखोब्रा बन्धु मा जाखो दसेनो सन्थला सिखारदोब्रा आं सोमस्रिनो मा होननानै खोन्थानांगौ जाखोब्रा सन्थला सिखारदोलै सिखारदो दानो थैनो नांथ'वा नोङो जानांगौ लोंनांगौ रंजाबावनांगौ ना आरे पेसेन्टनि खाथियाव मा मोनबाय थादों ओइ डाक्टर सार आंनि लोगोआ मायाव मायाव जखम जादोंलै आरो माब्ला हुसाव फैगोनलाय नोंनि लोगोआथ' बिराद क्रिटिकेल कन्डिशनाव दङ दा जेबो बुंनो हाथ'वा अन्नानै भगबानखौ गोसोखां मानो भगबानखौ गोसोखांनांगौ जाखोब्रा भगबाना तपस्यावसो दङबालाय इसोरनि सायाव फोथायना लाखियाब्ला बे मानसिखौ मोननाय नंला मानो होनोब्ला बिथांनि मोदोमाव थै होननाय जिनिसानो गैला हायोबा अ पजिटिभनि थै नागिरनानै लायदो थां अ पजिटिभनि थैखौ आं बहा मोनबावगोनलाय आच्छा दुमफावनिखौ अ पजिटिभ जागोन बायदि मोनदों आं र' दुमफावखौनो कल खालामनि आं ओइ सन्थला बन्धु नों थिग जागोन दे र' आं थै नागिरनि नोंनि थाखाय हेलौ ओइ दुमफाव मा खालामदोंब्रा मैगं गायनायफोरखौ एसे नायदों आं मामोन ओइ नोंना थैया मा ग्रुपमोनलाय मानो नांगौसै नोंनोलाय खोन्थाब्रा मा ग्रुपमोन अ पजिटिभ आरो साबास जाबायलै ओइ दुमफाव थाबैनो हस्पिटालाव फैनो हागोन ना नों मानोसै गियो आं हस्पिटालफोराव थांनो ओइ मानसि बासायनायावलाय मानो गिनांगौ जाखोब्रा फैदोब्रा नोंखौ नांथारगौ जादों आंनो माबा मोनसेसो दाय मावना लायाखैथ' नोङो ओइ दुमफाव आं जेबो जायाखै सन्थलायासो एक्सिडेन्ट जादों मा सन्थला एक्सिडेन्ट जादों औ दुमफाव बेनिखायनो नोंनो फार्स्ट कल हरग्रोबाय आं बेलेगनो कल हरबाथाय बिराद दावराव खालामगोन ना बेनिखायनो जेसेबां हायो थाब फैदोलै दुमफाव आरो रावनोबो खोन्थानाङा स्पेसियेलि सोमस्रिनो दै सोमस्रिनोलाय मानो खोन्थाया बेहाबो मोन्थाय दङ ना गावनि फिसायनि सोमोन्दै मिथिनो गाब्लु गाब्ला खालामगोनलै दानो बिहु जालाबायगोन सोमस्रिया बेनिखायनो खोन्थाथ'नाङाब्रा एसे मोजां जाबा खोन्थागोन फै माबार फैदो दुमफाव र' थांगौ सन्थला भाइ जिंगासिनाङा नोङो नों मोजां जाथारगोन नङाबा आंहा बिराद गिदिर पाप जागोन ना सोमस्रिनि सायाव अयनाय मावद्रायनाय जागोन सन्थला नों जेरैखि जायाबाबो थांथारनांगौ थांनानै थाथारनांगौ सन्थला नोंजों आंजों नांलायबावनांगौ सानैजों जौ लोंलायबावनांगौ सन्थला सिखारदो सन्थला बाहेरायाव थांबाय मा मोनबाय थादों न' सिङाव लोगोनालाय खबर लादोंब्रा थां थैनि जगारखौ खालामै थां माबार र' फैगासिनो दङ लोगो सासे थां बिदिबालाय बाहेरायाव जिरायना थाहैथ' डाक्टर बाबु मोनसे खोथा खोन्थालाय सन्थलाया थांमारगोन ना जों बेखौ दा बुंनो हाथ'नाय नंला नोंथाङा उनाव खबर मोनगोन उनाव आइ एम सरिल' दा होननानै बुंखालै ओरैनो डाक्टरफ्रा मानसि थैबा आइ एम सरि होननानै बुङो साला गासैबो हाखरनि थाखायनो जादों साला सोर थिखादारा मावनायमोनलै सोर राजखान्थिनि मानसिया लोब्बा दंफायोमोनलै बेवहाय नायगोन आंबो र' टिकेट मोनसे लानानै आंबो इलेक्सन दारायनोसै बे इलेक्सनाव एबार अमा राजाया देरहायाबा रावबो देरहानाय नंला लामाखौल' बानायगोन आङो जेथिंबो लामा हाखर हाला खुरखा खुरखि गासैखौबो न' सन नाया गासै लामाखौल' नायगोन आङो लामायावनो जाहाथे मानसिफ्राबो उन्दुनो हायो मावजि सैमा अमायाबो उन्दुनो हायो बिदि लामा बानायगोन आं र' साननोसै आङो मालायफ्रा नांगोल आरो ट्रेक्टरखौ लाजोब्बायना एबार आंबो जेसिबि सावगारियाव भट होनोसै आं बापावै माथो अमा राजासोलै नोंहालाय बबेनिफ्राय खावब्राब्रा माबालै खिथु गेजेरावनो गुग्ला जानानै होदों बेखौनो नार्सफोरजों एसे एख्ल' जाफैदों आं आच्छा मा इलेक्सन दारायनायनि खोथा बुंखोब्रा नोंलाय एसे खोनाज्रांदों माथो आंलाय औ एबार राजखान्थियाव ओंखारगोन आं आच्छा आंखौ खोनानानैसो ओंखारनो नागिरखोना माखोब्रा मा नोंबो टिकेट मोनबाय नामा माथो आंबो एबार इलेक्सन दारायगोन ना आच्छा माबे पार्टियाव ओंखारगोन नोंलाय ओंखारनायाथ' जों नांगोल आरो ट्रेक्टर ओंखारनो नागिरदों नाथाय नोंसो बबे मोनसे पार्टियाव ओंखारो नोंसो बुंदो नांगोलजोंबो ओंखारा ट्रेक्टरजोंबो ओंखारा आंहा एक्सट्रा जेसिबि दामफारसो जागोन मिथिबाय बापावै आच्छा लोगोफोर दिनैनि एपिसोडखौ बेयावनो दोनथ'नोसै आरो नोंथांमोना थांनाय एपिसोडआव गोबाङानो रिप्लाय हरदों बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय गोबाङानो राइट एन्सारखौ होदों जे ना सारग्रा जे होननानै थांनाय समाव मिनि थाङो आरो फैनायाव गाबै फैयो नंमारगौ जेया थांनाय समाव ख्र' होनलायनानै मिनि थाङो आरो फैनाय समाव रे होननानै मिनिनानै फैयो आरो दैजों कारेक्ट एन्सार कारेक्ट स' थेंक इउ स' माच जाय बिथांमोना जे होननानै रिप्लाय हरदों कमेन्ट खालामनानै हरदों आरो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामनानै दाबाव बाय